खुलुमबाय आंनि मुङा बिनायस्रि दैमारि आङो दिनै नै बाक्सा डिस्ट्रिक्ट अदालबारियाव गंसे बिउटि सेलन खुलिदों आरो बे आंनि बिउटि सेलननि मुङानो जाहैबाय बिना बिउटि सेलन एन्ड मेकआप एकाडेमि आं बे सेलुनाव खामानिजों लोगोसे ट्रेनिंबो होनाय जागोन आरो आंनि बे सेलुनाव only for ladies निल आरो बेहाय गोबां फेसिलिटिस मोननाय जागोन जेरै मेकआपनि बागै बुंनो थाङोबा ब्राइडल मेकआप पार्टी मेकआप इदिनो बहुत बायदि बायदि मेकआप मोननो हागोन आरो लोगोसेनो सेलननि खामानि हिसाबै जेरै हेयार काटिं बा हेयार स्पा आरो लोगोसेनो बिदिनो हेयार ट्रिटमेन्ट गोबां मोननो हागोन बेखिनिखौ आं बुंनानै आंनि बे सेलनखौ बयबो अनसायगोन होननानै आं दिनै मिजिंथिबाय आरो जायफोरा सोलोंनो होननानै गोसोआव साननानै दं बिथांमोना गासैबो फैनानै गोसो गुदुं गासैबो सोलोंनो गोसो जायफोरा गोसो जानानै दङ गासैबो फैनानै आंनि बे एकाडेमियाव क्लास लाफैनो हागोन औ बेहाय सार्टिफिकेट मोननो हागोन कमप्लिट जानाय लोगो लोगोनो माने स्टुडेन्टआ सार्टिफिकेट मोननो हागोन এই আমাৰ টাউনত এটা নতুন কৰি এটা বিউটি পাৰ্লাৰ আৰু বিনা বিউটি পাৰ্লাৰ আৰু ট্ৰেইনিং ইনষ্টিটিউট আজিৰ পৰা ইয়াত নতুনকৈ ইয়াত ইন্ট্ৰডাকশ্যন কৰা হৈ গ'ল ইয়াত নতুনকৈ প্লেচ কৰা হৈছে আমি ইয়াৰে আমাৰ খুব ঘনিষ্ঠ মোৰ ৰূপম ডাঙৰীয়াৰ মিছেছ তেখেতৰ এই পাৰ্লাৰখন আজি ইয়াত ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ আমি আহিছোঁ আশা কৰিছোঁ আমাৰ এই অঞ্চলত বহু মানে আমাৰ বহু দূৰ দূৰৰ পৰা মানুহে নিজৰ যোনটো ফেচ চেহেৰা আজিকালি খুব মানে ভাল কৰিবলৈ আহে আৰু ইয়াত বহুত মানে সমাগম হয় গতিকে এই দোকানখন ধুনীয়াকৈ চলিব আৰু মই সকলোকে ইনভাইট কৰিছোঁ সকলোকে মই আপিল কৰিছোঁ আপোনালোকে বিনা পাৰ্লাৰ এই বিনা পাৰ্লাৰত আপোনালোকে আহক আৰু ধুনীয়াকৈ নিজৰ চেহেৰা আৰু নিজৰ চুলি ষ্টাইলিছ কৰি লৈ যাওক ইয়াতো আছে আপুনি স্পা কৰক ফেচ ৱাছ কৰক ফেচিয়েল কৰক আৰু ট্ৰেইনিং লগতেতো ইয়াত ইণ্টাৰেষ্টিংটো কি হ'ল মানে বিনাই এতিয়া ট্ৰেইনিঙো দিব মানে আমাৰ ইয়াৰ অঞ্চলত যিহেতু শিক্ষা ৰাখি পেলাই বহু মানুহে নিবনুৱা সমস্যাত ভুগি আছে গতিকে এইবিলাককো যাতে ট্ৰেইনিং লৈ পেলাই নিজৰ গাঁৱৰ ভিতৰত তেনেকুৱা মানে ফেচিয়েল কৰা বা স্পা কৰা ঠিক তেনেকুৱা ট্ৰেইনিংটো লৈ পেলাই নিজৰ গাঁৱত কৰিব পাৰিব সেইটো ইয়াত আছে এইটো স্বাভাৱিকভাৱে আমি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা পাৰ্লাৰ আৰু সৰু সৰু ক্ষুদ্ৰ বেপাৰী যিসকল আছে তেখেতসকলক সহায় কৰা আঁচনি আছে আমি সেই আঁচনিৰ দ্বাৰা তেখেতসকলক আমি অলপ সহায় কৰিম कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार सहरनि जेडी रोड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन
अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि कोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।